औ जाबाय सार अन खालामबाय दं। जोंनि गेजेराव गोजोननाय रादाबखौ लाबोनो सारनो टाइम होनाय जाबाय। 97थि एनुवेल कनफारेन्स BBC नि बेवहाय दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय बे बोसोरारि कनफारेन्सनि खुंफुं आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, BBC नि दैदेनगिरि नोंथांमोन, दिनै बे मोनाबिलि समाव बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बयजोंबो सिबिजानाय सासे गागि दैदेनगिरि जोंनि आथिखालनि EM रेवरेवा नार्जिहारि बिथां, जोंनि सासेबाव EM रनजित बसुमतारी बिथां, MCLA लोगोसे बिथाङा पलिटिकेल सेक्रेटारि टु चिफ माधव सेत्री बिथां आरो बेवहाय बाहागो लानो हानाय गासैबो गेदेमा नोंथांमोन, ओनसोलनिफ्राय बाहागो लानो हानाय आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, दा बयनिसिमबो आङो बे समाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो बे मोनाबिलि समाव बे गिदिरथार कनफारेन्सनि हाबाफारियाव दान्दिसे सम नोंथांमोनजों मोगा मोगि जानो खाबु होनायलाय आं इसोरनि खाथियावबो रोजा रोजा साबायखर बावबाय। इसोरनि अननायावनो दिनै नोंथांमोननि खाथियाव आङो बाहागो लानो मोनदों। आङो मिजिंथिदों बे सानथामनि हाबाफारियाव गोबां ओंथि गोनां मेहेर गोनां बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन। इसोरनि माखासे बानिफोर बोसोनफोरखौ नोंथांमोना बयबो बाहागो लानानै सावरायनायजों लोगोसे खोनासंनायजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय गोदान जोलै जायफोर निउ जेनेरेशन जोंनि इयुथफोर स्टुडेन्टफोर बिथांमोनखौबो जोङो गोथार लामाजों दैदेनलांनायाव माखासे हाबाफारि लानो हागोन आरो बिथांमोननि गोसोखौबो गोथार खालामनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। जोंनि दैनन्दिन जिबनाव सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोबां चेलेन्जेसफोर फैयो, गोबां जेंनाफोर फैयो आरो बैफोरबायदि समाव मालाबा जों हारसिङै गोथों लामाखौ जोङो संनो हाया जायो एबा गोथों लामाजों आगान सुरनो हाया जायो। जोंनि मालाबा थांखिफ्रा दिंग्रायनो नागिरो। दा बेबायदि समाव इसोरासो जोंखौ मोजां लामा दिन्थियो। दा बेनिखायनो जों बयबो जोंनि जेसेबां बेस्थ' जाया मानो, जेसेबां जोंहा जेंना थाया मानो, महात्मा गान्धीयाबो बुंदों जे आर'जाव गोबां गोहो दङ, प्रेयाराव जोबोद शक्ति दङ। दा बे प्रेयारखौ एबा आर'जखौ जों जेसेबां खालामगोन एसेबां इसोरखौ खाथियाव मोनगोन आरो बे जोंनि मालाबा खैफोदनि समाव एबा ओरैनो सरासनस्रा समावबो जों जेब्ला इसोरखौ गाबज्रियो जोङो गोसोआव जोबोद साहस मोनो आरो जि खामानिखौनो आखायाव लाया मानो बे खामानिफोरखौ जोङो गेबेङै मावफुंनो थाखाय जोङो गोहो मोनो। दा माखासे सुबुंफ्रा मालाबा जोङो इसोरनि बाथ्राफोरखौ फोथाया, इसोरखौ फोथाया, इसोरनि बानि बोसोनफोरखौ जों मालाबा लाया, अब्ला जोंहा माखासे जेंनाफ्रा जोंहा जायो। आङो उन्दै समनिफ्रायनो इसोरखौ फोथायो। मालाबा आगोलफ्राव खोनादोंमोन जे मानसिखौ सोर गिनांगौ इसोरखौ गिनाङा होननानै। बै समाव आङो बुङोमोन जे गोरलै बाथ्राजों बुङो आङो, न' सिङाव थानाय CC केमेरा बेखौ जोङो गियो, CC केमेरायाव बायदिसिनाफ्रा नुयो होननानै। नाथाय न' सिंनि CC केमेराया जेबो नङा, अख्राङाव थानाय CC केमेरायासो देरसिन, जायखौनोखि इसोरा अराय सम नायहरबाय थायो जे सोर मोजां मावदों, सोर पाप मावदों,
जों गाज्रि खामानि मावदों बेखौ अराय सम इसोरा नोजोर होबाय थायो। दा बेनिखायनो नैबे समाव बर' हारिया जोङो मोनसे गोब्राब थासारिजों फैनानै मोजां थासारि दायो मोननो हादों। जोंनि मावनांगौ खामानिया दाबो जोबाखै। हारियाव मालाबा मालाबा गोबां जेंना फैयो। बै समाव जोङो बयबो गाबथानांगोन आरो धोरोम आफादनि माखासे रिलिजियास लिडारफ्रा हारिखौ गेबें लामाजों दैदेनलांनायाव गोबां बिबान दङ। आङो फोथायो बिबिसिनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना माहारिनि बायदिसिना राव थुनलाइ हारिमु जौगानायजों लोगोसे हारिखौ खौसे खालामनानै दावगालांनायाव अराय सम मदद खालामगोन। आं बेखौ खामानि मावबाय थागोन बेखौ मिजिंथिदों। नोंथांमोननि बे सानथामनि हाबाफारिया गासैबो बिथिंनिफ्रायनो जाफुंसार महर मोनथों। गामि ओनसोलाव रायजो जानायाव जोंहा माखासे रांखान्थियारि जेंना गुबुन गुबुन जेंनाफोर दङ। बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय जोङो गोबां नाजादों। गोदान गोदान हाबाफारिफोर लानानै जोंनि फरायसाफोरखौ डाक्टार, इन्जिनियार, आईएएस अफिसार, पुलिस अफिसार बानायनो थाखाय गोबां नाजानाय जादों। स्पर्ट्सनि जा हारिमुनि जा गासैबो बिथिङाव जोङो जोंनि जेनेरेशन्सखौ सापर्ट खालामनो थाखाय नाजानाय जादों। दा मोनसे सम लागोन, नाथाय जोंहा फोथायनाय दङ जे बयबो नाजायोब्ला जोंनि हारिया मुलुगाव बयनिख्रुइबो गेरेमसा हारि जानो हागोन बेखौ आं फोथायो। दा बे समाव नोंथांमोन बयनोबो साबायखर बावबाय। आफादनि फारसेनिफ्राय बिबिसिनिफ्राय बेवहाय मोनसे अडिट'रियाम लुनायनि खोथा बुंदों आरो बेवहाय 1.45 करोड़ रां नांगौ होननानै बुंदों। दा बेखौ देग्लाय बोसोरनिफ्राय नाजानानै फैगौ बोसोरसिम गासैखौबो मावफुंनानै होनो थाखाय जों नाजागोन आरो बेखौ थाबैनो महर मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। लोगोसे जोंनि MCLA अमर बसुमतारी बिथाङा बेवहाय बोसोरफ्रामबो हाबाफारि लायैलाय माखासे जिरायनायाव उसुबिदा जायो। बिथाङा माखासे सियारनि गोनांथि दङ होनदों। बेखौबो आङो जोंनि EM रनजित बसुमतारी बिथांजों जों गासैबो रायलायलायनानै बे सियारनि बेबस्थाखौबो लासैनो खालामगोन। आं नोंथांमोननो बयनोबो खेबसेबाव साबायखर बावनानै इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।